Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बराबरनाय जाबाय दायो दंफैयो आङो पार्लाराव आरोना पार्लाराव मानो फैदों नोंथांमोननो आङो देखायलांबाय थानि एसे खोन्थाना होनसै आङो दायो इयो पार्लाराव मानो फैदों आङो ओइ मुसुगुर बानायजानो फैदों आरोना बाजै न' खाथिनि ओमफ्राय आङो इखौनो देखायलांनो नागिरदों आरो दायो माइक्र'वेडिं खालामनो नागिरदों आंनिखौ नङा आरो दै बाजैनिखौसो आंना गोसोमखाना ओमफ्राय आं खालामजाया आरो ओमफ्राय बाजैनिखौ खालामनो नागिरदों आरो दायो ओमफ्राय आं खोन्थालांबाय थानि नोंसोरनो दिनैबो फालारियाबो दिनैसो फार्स्ट टाइम बानायनो नागिरदों आरोना बेखौ ओमफ्रायो देखायलांसै आङो नोंथांमोनाबो जुदि मोजां जायोबा फैबानो जाबाय बयबो खालामजानो सोर सोरना मुसुगुर गैया नामा देखायलांबाय थानोसै आङो दायो नै फावथेनजों आखिग्रोबाय दायो गिबियावनो सुनानै लाखाजोब्बाय बेखौ सेपखौ खालामग्रोनानै लानांगोन आरो ना सेपखौ खालामग्रोआबा नङाबा खय हेकटे जागोन सेपखौ खालामखांनानैसो खालामलांसिगोन बिनि उनाव मोनसे मोनसे सेपखौ खालामखांनानै दायो मुलि फोनबाय सागानायनि गिदों नामा नोङो सागोन होननानै नामा सागानायनि मुलि बाय मा मुलि नामालाय मोननै ना मुलिया बेखौ फोननानै खै मिनिट लानांगौ 20 अ 10 मिनिट फोननानै 10 मिनिट फोननांगौनो बेखौ ओमफ्राय बेखौ फोनखांनानै मा खालामगोन हुगारगोन आरो ना 10 मिनिटल' टाइमा नायखादोसो नै फोननाय टाइमा अ सिथाबलायबावोसो नै प्लास्टार नुफेराखै दा दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों रानथाबिनि आरोना हाबनायनि मोदोमाव 10 मिनिट जाबाय दायो 10 मिनिट मेंख्ल' जाबायनो नोङो थुनाय बायदि नुखाबाय माथो क्रिम होनायावनो गोसोम नुयोना इदि क्रिम होबा नोंनाबो इमान माबा नंखाया मुसुगुरा गोसोमानोखा 10 मिनिट जाबाय दायो फारसेनिखौ हुगारथ'वा माबायो बाय गुगाखायो देलाय होग्राया जोंना खालि सोखायो दा इयाव हाख्लाबाय नै मुलिया नै मुलिया सादोंना सायाखै सादों बेलेग मडेल माबा आखायाव थुनाय बायदि साजायदो सादों ख्राब ख्राब नायदों बे हानाय जाथारो खोमा ini tunggu musuh datang hello सेकेन्डआव नै इखौ फोनसिगोन दायो डायनामिकनो इयो ब्राउन ना एसे ओमफ्राय इयो गोसोम मोननैखौबो ज' लगायदों दाना कालारखौ आसथाम दहाय बेखौनो आसथाम सानदोंमोन आंहा आसथाम बायदि बेखौ लगायनानै एबार सेकेन्ड स्टेपआव फोनसिगोन दहायनिया एसे ब्राउन नालाय एबार मोननै लगायबाय नै बे आसथामाव लगायनानै लाबाय नामा खुरैथे फायाव दायो लागासिगोन हुगारबाय दायो सोर सोरना मुसुगुर गैया फै आजिखालि नोलोबारियाव सब दंजोबो नामा मुसुगुर गैयिनाबो ओंखारगोन गुस्थि गोसोमनाबो गुफुर जागोन अ मा गलाब जागोन लासिगोन एबार सेकेन्ड स्टेपआव नुखादां सोमावनाङा र' Anya नुखादां Geligan dini mah, geligan dai. Ayo, rat. Enggak dong.
सोरनाबा नांदों मानसिफोर मुसुर फुनमा हगारलायबाय एबारो फारसेथिं थुबाय एबारो इथिं मोजांसिन जादोंना थुनो ओरैजाय ओइथिं थांबासो साबसिन जागौमोन खोमा फारसेथिं थुखांनानै आरो इथिं होख्लायबावबाय नै बे थुग्राया थेफाफानो बेयावनो 20,000 बावसो बिनि दामा फावथेन बायदिसो नङाबा फिसासानो ओमफ्राय बेयावनो 20,000 देलायग्रा हिन्जावफोरनि देलायग्रा ओरैबायदि गोसोम नुबायथ' मोजां नुबाय नामा लास्ट एबारनो जोबसिगोन स्लाइड थुदों आरोना बे बाजिनाव बारा एसेबां माबानि खारा थुवाखै नांजोब्बाय दा नै ओरैजा सासे गथ' दङ नै गाबफ्रावगासिनो सोरानिथाय सोरानि हा सोरानि नै हायाव उन्दुबाय मोसालाय देलाय दे सानलाय देलाय गसंनो रोङाखै दे मोसालाय ने दे ने फैयोसो नै आंजों फैयो सागानायनि मुलि लगायबाय राननायनि जोबसिगोन बुथबथाब नुदों नै बिमाखौ बुथबथाब नुदों नै हाथाया साल'लाय थाइसे हिरलाय हाथाया साल'ल' बिनानावा नै गाहायाव बिनानावा नै माबायदि मोनदों फिसाला माबायदि मोनदों मोजां नुदों ना स्लाइडमोन नालाय सिम्पोल बुरि मानसिनि नालाय एसे ज्रो मोनलायदों सादोंनो ज्रो सादोंनो सोरबाफोर थुनाय नालाय साखागोन ना बुरिफोरा बानायजोबा फैबानो जाबाय नामा नै बेसे लायो खोन्थाना हो मालिका 2,000निफ्राय स्टार्ट नै 2,000निफ्राय स्टार्ट सासे बुरि दंबावो नै बेबो थुजानो नागिरदों नै नुवाखै नै बेखौ नाय दायो ओमफ्राय दाहायो माबायदि नुगोन आं देखायनो मोनगोन ना मोनला मिन्थिला ओरैजायनो थ्रेडिं खालामनो नेफैगासिनोमोन थ्रेडिं खालामबाय दायो बेबायदि नुबाय आरो नै गोसोम मुसुरखौ बेयो माने दा एसे मावजि बायदि नुदोंना ओमफ्राय उनावहाय माने एसे मोजांसिन जालांगोन आरो स्लाइडनो दा फार्स्ट थुगोदान नालाय बेयो सप्तासे थानानै एसे बेरलाबबावगोन नै बे गोसोम नुदोंना खारा फोननाय बायदि एखेनो ओमफ्राय इयो सप्तासेनि उनाव गुगागोन आरो ओमफ्राय गुगाबाथाय एखेबारे निजेनि बायदि जासिगोन आरो आङो न'आव फैबाय बाजै मोना थाबोथ'बाय दायो आङो न'आव थांबाय थानोसै आरो गरमनानै नै जेकेटखौ आलायलायनानैसो लाबाय आङो सान्दुं ओंखारदों दासो दहाय फुङावथ' जि थान्दामोन ना एखेबारे दुगैनोनो गिलायलायदोंमोन दायो आरो सान्दुं ओंखारनानै थाबायनानै गरम मोनबाय दखान सिङाव थाना फैनानै दायो आं थांबाय थानोसै आरोना न'आव बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो आरो मोजां नुगोना नुवाखै कमेन्ट खालामबानो जाबाय सोर थुजानो गोसो कमेन्ट खालामबानो जाबाय मालिकआ खोन्थाखाबाय आरोना 2,000निफ्राय स्टार्ट जायो होननानै 2,000 3,000 6,000 होननानै ओमफ्राय गोबाव थायो आरोना बियो बोसोरसेनि बारानिसो थायो गोबावनो ओमफ्राय आं दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो बाय बाय